हेलो गाइस वेलकाम टू बड' टीम ब्लग आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। नाथाय बे भिडिअआ गोजां बोथोर समनि माने आं फेब्रुआरियाव लानाय भिडिअमोन, नाथाय बेखौ हगारथ'नाय जायाखैमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायदो। दा जों थांगासिनो दं मानास नेसनेल हाग्रामानि गेजेर गेजेर। जों दायो थांगोन मटनगुरियाव। नायलांदो लोगोफोर। नै बेफोरावनो जुनारफोरा ओंखारो। नाथाय मानास नेसनेल पार्कआव जुदि जुनार नायनो थाङोब्ला हानायमानि फुङाव थांनांगौ, बिनि उनाव आरो मोनासेयाव। मानोना बे मोननै टाइमावल' जुनारखौ नुयो, बे मोननै टाइमावल' जुनार ओंखारो। नायनोसै जों दिनै जुनार नुगोन ना नुआ। हाग्रा गैयाबा नों बैफोर माने नुगौमोन ना। Zip जागोन दे। दा जों नोंसिया ओंखारजागोन। नोंसिया मटनफोर थांग्रोनि खोमा जोंबो दा ओरै फैखानोसै। मटनफोर थांनांगौ गिदिंना फैगोन डाइरेक्ट। नायनांगौ मटनफोर थांजागोनथ' ना। फिथाइ सामथाइ माबा माबि थाबा
नैबे जाहैबाय लटाजार बिट खेबसे फालो फालो बया माबा फैनानै थां मोनलियै खेबसे माबा सारनायाव बया फैदोंमोन लटाजार लाइमोन दहाय फुटियाव दंब्रा हाबजेननायाव zaman sini beda lagi dengan bangun musim dah. Bung. Mana? Kansonbari Beat. Kansonbari. नै जाहैबाय मरागियाति बिट मरागियाति बिट Wow, beautiful समायना मिथिंगानि सावगारि mind blowing super wow
ya. Oh, beli berapa bang? Kita ke depan bang, start. Di depan bang stang itu dari kecil. Di depan bang stang kecil. Hah? Semua baragian, right? नैबे जाहैबाय मथनगुरि नायदो नोंथांमोना Kamu press atau malah belna em dia. Press atau. नैबे जाहैबाय मानासनि दैमा मथनगुरियाव फैबा नोंथांमोना नुनो मोनगोन Ibu, iya muridnya pun nggak sekolah iya. Muridnya pun juga iya iya. Nggak pun sekolah dulu nih kok. Mấy là cái lẩu. Oh, itu kan mungkin sih dah.
दिनै बारा भिडिअआव नोंथांमोननो जिब जुनार दिन्थिनो हायासै अब्लाबो नाजागोन नेक्स्ट टाइम नोंथांमोननो मानासावनो फैफिननानै जिब जुनार दिन्थिनो स' नोंथांमोना लकेसनखौनो नायदो गोदान बोराय बुरि बुरा बुरि सावलांबायना लासै लासै स' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो आंनि चेनेलाव जुदि नोंथांमोना गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बाय बाय